खुलुमबाय आङो मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय आं बे सल'खौनो खोन्थानो नागिरदों आरो माने ओरैबादि सासे दुखुथिया दाहाना दंमोन आरो न'खराव बिराद गरिब जानो गैया लोंनो गैया माने दाहाना थायो आरोखि बियो दाहाना थायै थायै सानसेखालि गायनाय फुनाय बोथोर बे गायनाय फुनाय बोथोराव बियो माहाजोना सावरि लेंदों आरो सावरि लेंदों बे सावरि लेंनाय समाव ओरैबादि ओइदिन माने नांगाल जांख्राबो जागोन आरोखि गायखांनाय फुखांनाय जागोन आरोखि ओइदिन एखेबारे दाउ गेसेरा सावनो हाल होलांबाय बियो हालाथ' अनेक माने 10-12 खाल हालसो फैगोन आरोखि हाला बयबो एवनो फैगोन दाना एखेबारे एवहैबाय ओइदिन नांगाल जांख्रा नालाय एवहैबाय आरो एवहैनानै बे हाल एवनाय हाब्रु गोमोन समावनो ओरैबादि मोनसे समायना मुर्ति जाखांबाय आरो पिथलनि मुर्ति आरोखि बे पिथलनि मुर्ति मोननायाव बेयो हाब मा मुर्ति जाखांखोलै हाब बिराद मोजांलै बे मुर्तिया बेखौ आं लाना थांनांगौ जाबायलै न'आव ओरै होननानै बियो मा खालामबाय बियो न'आव लांनो थाखाय गस्लायाव जुनानै दोनबाय आरोखि दाना एखेबारे गाजा गोमजा एखेबारे बयबो हाल होबोबाय नांगाल जांख्रा नालाय एखेबारे गायग्रा फुग्राफ्राबो बिराद फैबाय आरो गायग्रा फुग्राफ्राबो फैबाय एखेबारे हजोंनो सा मुरि लांदों जौ लांदों बेबायदि लोंनाय जानाय अनेक माने बिराद मोजां नांगाल जांख्रा खुंबाय आरो दाना बिदिनो एवैफ्रामै गायखांनानै बयबो लोङै जायै गावबागाव न'आव थांजोब्बाय नालाय बियो दाना मा खालामबाय बै मुर्ति मोननायखौ बियो न'आव लांबाय आरोखि मुर्ति मोननायखौ न'आव लांबाय नालाय दोनखोमाहैबाय बियो न'आव रावनोबो खोन्थायाखिसै आरोखि बियो गावनि खरसायाव दोनखोमाहैबाय आरोखि तखननाखि दोनखोमाहैबाय नालाय बेखौ सिमाङाव सोबनायबाय आरो नै खोनासं फिसा नोंथ' बिराद दुखुथिया खामला मावनानै जायो दाहाना थानानै जायो फिसा बे मुर्तिखौ नोङो मोजाङैनो लादो दाहाना गखांनानै नोङो बे मुर्तिखौ न'आव लांनानै नोङो दोनहैदो आराम दोनहैनानै नोङो बेखौनो सिबिदो सिबिब्लानो नोंनो थाखा फैसा जानाय लोंनाय हा हु न' बां रोहो खालामना होगोन नोंनो उफाय होगोन ओरै होननानै बुंबाय आरो उफाय होगोन होननानै बुंबाय सिमाङाव सोबनायबाय आरो तखननाखि बियो हाब सिमाङाव बिदि मोनबाय आङो आसरित बेथ' बे मुर्तियाखि आंखौ बेबायदि जाहोनो हागोन लोंहोनो हागोन ओरैबायदि सानबाय आरो बियो तखननाखि सासे दाहोना लोगोनो खोन्थाबाय ओइ उमुक आङो ओरैबायदि मोन्दों बे मुर्तिया आंखौ सोबनायबाय बे मुर्तियानो सोबनायनानै आंखौ ओरैबायदि होनदों न'आव दाहोना गनानै थांब्ला नों बेखौ फुजिहैदो सिबिहैदो नोंनो एखेबारे धन सम्पति थाखा फैसा जोबनो गैयै होगोन होननानै बुंदों दा बे माब्रै जाथाव ओरै होननानै तखननाखि बे दाहोना सासेया बेखौ बुंबाय हाब मा होननाय जादों बियो ओरै जाबाय आरोखि दाहोना सासेया हाब नों बेखौ बिदि दादोन नों बेखौ दोनोब्ला बे मुर्तिखौ दोनोब्ला नों माबा मोनसे खैफोद जानो हागौ नों गथिखे बे मुर्तिखौ नोङो देख्रेब देख्राब खालामनानै मोनसे दैयाव गारै ओरै जाहैबाय आरोखि देख्रेबजोबनानै नोङो बेखौ दैयाव गारैदो ओरै जाबाय हाब नंगौबोलै जानोबो हागौ मुर्तियालाय बहा जाहोनो हानो बे पिथलनि मुर्तियालाय बबाव धन सम्पति खालामनो हानो बिलाय आंनिबा बेयो हायालै माबा बिपदसो जानो हागौ गथिखे आङो बेखौ देख्रेबनो गारहैसै होननानै एखेबारे रुवाजों देख्रेब खालामनानै बियो गारहैबाय आरोखि गारहैबाय नालाय दाना सानसेखालि मा जायासै बिमाया बे दाहोनानि बिमाया ना गुरनो थांदों आरो दाहोनानि बिमाया ना गुरनो थांबाय नालाय थिग बिदिनो ना गुरनाय समावनो बे मुर्ति जानानै बिनि जिखायाव हाब्बाय आरो बिनि जिखौ
हाबनानै एखेबारे बिमाया होनबाय आयु मा बुस्थु बिलाय हाब दैयाव बेबादि मुरथि थायो हाब हाब बोरै बोरै आं लाया जाबाय आरोखि बियो तखननाखि बियो मुरथिखौ गारज्रावबोबाय आरोखि बेयावनो दैयावनो गारफिनबोबाय नाखौबो गुराखिसै गिनानैनो बे मुरथिखौ मोननानै नाखौनो गुराखिसै बियो माबाफोरसो जानो हागौ आं गुरलाहाय नाखौ थांनोसै ओरै होननानै थांबाय आरो दाना बेखौबो बे दाहोनानाव सोबनायबाय खोनासं फिसा नोंथ' आंखौ देख्रेबबाय देख्रेबनानै थुख्रा थुख्रा खालामनानै नों दैयाव गारहैबाय दैयाव गारहैनाय लोगो लोगो नोमानोबो ना गुरनायाव आङो मुरथि जानानै नोमानि जिखायाव गाखोदोंमोन नोमायाबो गारलांबावबाय नों होनाय समाव नों लानो रोङाखिसै गावनि दाहोना लोगो थगायनायखौनो नोङो नंगौ सानबाय नोंथ' जोबोद खस्थ' मोननांगोन फिसा नों बेबायदिनो दाहोना थानानैनो जिउ खाथिनांगोन थेवबो नोंखौ आं खेबसे नङा खेबनै खेबथाम नायबावगोन ओरै होननानै नोंनोबो होबाय खेबसे नोमानो होबाय खेबसे नोमायाबो लायाखिसै नोंनो आं मोनसे जिनिस होबावगोन दै फिसा नों मोनसे जिनिसखौ होयोब्ला नों लानांगोन ओरै होननानै बुंबाय आरोखि तखननाखि बिदिनो सिमाङाव सोबनाय लांबावबाय नालाय बेहा बेखौनो सानगासिनो दंसै आरोखि सानगासिनो दंसै नंगौना नङा जाखो बे बुस्थुआलाय जागोन ना जाया जाखो लानाया मोजां ना लायैया मोजां बे होबायबायबा ओरै सानबाय आरोखि बियो थिग बिदिनो सानसेखालि माने हाग्रा एवनो थांनाय समाव बिदिनो गिलु बालु समायना माने बियो दिंखियाया बिबार बारना दंसै आरोखि बिराद मोजां गेवलां बिबार बारना दंसै आरोखि दिंखियाया बिराद मोजां बारनानै थाबाय आरो तखननाखि बियो थाङो नुहैनानै बुंबाय हाबाब मा आसरित बेलाय बेथ' गोमोथाव बिराद सोमोनांथाव जाबाय आंथ' बिदि नुफेराखैमोन दिंखियाथ' बिबार बारफेरामोन माब्रै इसे मोजां बिबार बारखो दाउदै रं एखेबारे बिराद समायना मा इसे मोजां बिबार बेलाय दिंखिया बिबारालाय अह आं बेखौ खाना लांनोसै जाबाय आरोखि बियो खाना लांनानै बियो लामा लामा लोगोफोरनो खोन्थालांबाय नैलै आंहा दिंखिया बिबार मोन्दों नै आंहा दिंखिया बिबार मोन्दों बेबायदि जालांबाय आरो दिंखिया बिबार मोन्दों नालाय खोन्थाबाय बाथिफ्रा सोरबा बुंबाय ओइ बेफोरबायदिखौ लानो नाङालै बेफोरबायदिखौ लाबा बिपद जायो खिन्थु नों दिंखिया बिबार मोन्दों दा बोफ्लेनां गाराबा लोमजानाय साजानाय बिपद जायोलै बेखौ हले गोसोआव लाखा ओरै होनबाय आरो हाब नंगौथ' बैबाराव आङो मुरथि मोन्दों बेखौबो आं देफ्लेनां गारबाय आं देफ्लेनां गारनायखौ आइयाबो जिखाइजों गुरनानै मोन्दोंमोन आइयाबो गारबाय आरो आंखौ सिमाङाव होनदोंमोन खेबसे माबा मोनसे बुस्थु मोनगोन बेखौ लानांगोन होननानै दा मा खालामनांगौ जाखो बेनो जागोन नामा अह बे बिबारालाय आंलाय मा खालामना होनो हानो दिंखिया बिबारालाय मा खालामनो बिलाय बेथ' सानसे साननैजों रानलांगोन ओरै होननानैबो सानलांबाय आरोखि बयनोबो खोन्थालांबाय नै दिंखिया बिबार मोन्दों ओरै होननानै तखननाखि मा खालामबाय माहाजोननो खोन्थाहैबाय आरोखि बेयो दाहोना रुवाथिनोबो गासिनोबो खोन्थाजोब्बाय नै आंहा दिंखिया बिबार मोन्दों तखननाखि बेबायदि होनबाय नालाय तखन माहाजोन बुरैया हरनाय आं नायनो हरनाय आं नायनि ओरै जाबाय आरो नायनानै बुंबाय हाबाब जोबोद मोजांथ' हामथारबाय बिराद मोजां बियो आयो हरदो आं लानोसै दिंखिया बिबारखौ नों दालासै नोंलाय मा खालामनो अबाव दोननो नोंलाय आं लानोसै नायनो मोजां मोनथारबाय आं जाबाय माहाजोन बुरैया तखननाखि बेयो दाहोनाया होनो ना मानो जाबाय आरोखि तखननाखि मा जाहैबाय माहाजोन बुरैनि बिनायाव थानो हायैनि होनांबाय आरो होबाय नालाय लाबाय मालाय माहाजोन बुरैया एखेबारे बिराद आराम एखेबारे बेखौ भगबान इसोरफोरनाव बोर बिबाय इसोरनाव बिबाय भगबानफोरनाव बिबाय बिनानै बियो बोर मोनबाय आरोखि आंखौ मोजाङैल' दोनदो आङो नोंनो थोजासे धन सम्पति नोंनो होगोन आरो नोङो बेखौ मोजाङैनो नोङो दोननानैल' आंखौ इसोरनि नामै भगबाननि नामैल' नोङो ध्यान खालाम आं नोंनो मा बिनांगौ बेखौनो होगोन ओरै होननानै बुंबाय आरो माहाजोन बुरैनो तखननाखिथ' माहाजोन बुरैया लानानै बिदिनो नियम बायदि खालामबाय
खालामबाय नालाय मालाय लोब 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 देरबोबाय तखननाखि बे दाहानाया सोमोनांबाय नंमारगौसो नंथारमारगौसो आंनो होनाय बुस्थुखौ आं लानो रोङाखिसै आंनो होनाय बुस्थुखौ आङो माने मालायनो होनाय जाबाय नायदो आं बायदि दाजा आं बायदि भुल मावोब्ला मा जायो आं सनानि मुर्ति पितलनि मुर्ति मोनबाय होमब्लाबो गारबाय देख्रेबनानै आइयाबो मोनबाय आइयाबो गारबाय आरो दा दिंखिया बिबार मोननायखौबो आङो माहाजोन बुरैनो होबाय दा माहाजोन बुरैनावनो आङो थैजासे बान्दा बैनानै दाहाना मावनानै जादो बे आंनि खाफालसै नायदो जेला सेला दिंखिया बिबार मोनबा दागार रायजोफोर दागार खुलुमबाय।